लोगोफोर दायो आङो नै पानिपुरि जानो नागिरदों पानिपुरि आरो आलु ओरैजाय नै थिंख्लां बिदै दङ ओरै आलु भाजा स्प्राइट नैबे जाबाय स्प्राइट थान्दा नोंथांमोना लांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोङो सानैजों जागोन नै बिथाङा दं बिथांजों आंजों जों जागोन दा नोंथांमोना लांबाय थाबानो जाबाय माबोरै जायो पानिपुरि नै नायलांबाय थाबानो जाबाय दा दायो आङो नै सिख्रुमसै आलुखौ सोनोसै आलुखौ नै आलु बानाय नै दायो नायलांबाय थाबानो जाबाय दायो आं सोगासिनो जोबसिगोन सोखांसिगोन नै दायो आङो सोखांजोब्बाय दायो जानोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम बिदिबा नायलांदो लेट्स गो 5 मिनिट खारबाय थायो नुवा नोङो नायाखै बां जाना जाबाय दे दायो नै जानायदों spesial pura nih singo alu dong pura cengkam deh स्प्राइट tanda Sprite ini ya pura एकदम last moनसे बेखौ गोरान जानोसै गोरान पुरा लकेल बुस्थु ओरैबायदि बानायनाय स्पेशल आच्छा बिदिब्ला नोंथांमोना आंनि चेनेलखौ मोजां मोनोबा साबस्क्राइब लाइक आरो शेयार खालाम जाहाथे नोंसोरबो आंखौ मदद खालाम आंबो नोंसोरखौ मदद खालामगोन जाहाथे बर'जों बर' अनलायनांगौ मोजाङै मोजां आंबो हानायमानि नोंसोरखौ हेफाजाब होगोन नोंसोरबो आंखौ हेफाजाब हो बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ नोंथांमोना नायना थाबाय नेक्स्ट भिडिअआव बरिया स्पेशल जानाय लाबोगोन नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय